लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेल बरायबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिया गोदान अफिसियेल नटिफिकेसन होदों एग्जामनि बेनो जाबाय नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनो मोनसिगोन आरो लोगोसे नोंथांमोना SOP गोदान नोंथांमोना फल' खालामनांगोन माखासे MB खालामनाया 6 MB सिम खालामनो हाबाय आरो 20 पेजेस लानो हासिगोन नोंथांमोननि थाखाय मोजां खबर दा लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन दा फै जों थांसै गोबाव खालामला बे आनजादा सोरनि आरो सोरनि थाखाय फैदों अफिसियेल नटिफिकेसन जों थांसै फैदो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइटआव दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव SOP आरो प्रग्राम ओंखारबाय MA नि जायफ्रा MA 4 सेमिस्टार खालामगासिनो दङ आन्डार गुवाहाटी इउनिभार्सिटि नोंथांमोननि थाखाय गोदान फैदों SOP जोबोर मोजां 20 पेजेस लानो हासिगोन आरो एग्जाम लिरनायनि माखासे क्राइटेरिया होदों नोंथांमोना गोरोबनांगोन नोंथांमोना फल' खालामथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एन्सार स्क्रिप्ट साबमिट खालामनो हागोन दा बेनिखायनो जों थांसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै लोगोफोर डाउनलड खालामखाबाय आङो एग्जाम रुटिनखौ नोंथांमोनाबो डाउनलड खालामनो हागोन दा बे जाबाय लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों 4 सेमिस्टार PG लेभेलनि इंलिश डिपार्टमेन्टनिल' बियो दा बेयाव बुंदों एग्जामा टाइमानो 11 AM निफ्राय लानानै 2 PM सिम जागोन ओमफ्राय एग्जामा स्टार्ट जागोन 20 आगष्टनिफ्रायनो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा जोंना एसे फैदो माखासे जोङो गाइडलाइन्सखौ नायनोसै नोंथांमोना फल' खालामथारनांगोन दा बे डिपार्टमेन्टआ इंलिश लोगोफोर जायखिजाया इंलिश डिपार्टमेन्ट जायखिजाया कलेजानो जा इउनिभार्सिटियानो जा जिखुनु जाया गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव जाय डिपार्टमेन्ट इंलिश दङ नोंथांमोननि एग्जामा जासिगोन 20 आगष्टनिफ्राय दा बेखायनो नोंथांमोना SOP नि गाइडलाइन्सखौ मोजाङै फल' खालामनांगोन आरो जायफोरा अल कोर्स नोंथांमोननि थाखाय उनाव फैगोन दायो फैथ'वाखै अल कोर्सनि नंथ'आ लोगोफोर बियो आरो एग्जामा 3 आवार्स जागोन नोंथांमोना नुनो मोनखादों दानिया नायदो बेयाव माखासे एग्जामा बुंदों लोगोफोर फार्स्टआवनो अनलाइन एग्जाम जागोन अनलि अनलाइन मड जागोन बेनिफ्राय टाइमिंआ 3 घन्टा थागोन बेनिफ्राय कुइसन पेपारखौ बुंदों नोंथांमोना जायफोर नोंथांमोना कलेजाव फरायदों एबा इउनिभार्सिटि फरायदों डिपार्टमेन्टनिफ्राय मोनगोन होनना बुंदों हेड डिपार्टमेन्टनिफ्राय नोंथांमोना इमेलजों मोनगोन थ' नोंथांमोना बेखौ इमेलजों हरनाय जागोन कुइसन पेपारखौ नोंथांमोना एग्जामनि 10 मिनिट सिगां नोंथांमोना बेखौ कुइसन पेपारखौ नोंथांमोननि इमेलाव डाउनलड खालामनो हागोन माने बेखौ हेड अफ द डिपार्टमेन्टनि हेडआ हरनाय जागोन इंलिश डिपार्टमेन्टना नोंथांमोननो इमेलाव नोंथांमोना इमेलनिफ्रायनो डाउनलड खालामनानै एग्जामखौ लिरनो हागोन आरो बेखौ 10 मिनिटनि सिगांनो हरनाय जागोन एग्जाम जानायनि 10 मिनिट सिगां थ' बे क्लियार जाबाय दानिया बुंदों नाम्बार 4 5 6 7 8 आव जों नायनोसै माखासे गोनां इम्पर्टेन्ट खोथाफोरखौ दा नाम्बार 4आ बुंदों लोगोफोर नोंथांमोना स्केन कपि खालामनानै अनलि 1 PD फाइल खालामनानैसो नोंथांमोना साबमिट खालामनांगोन आरो नोंथांमोना बेखौ कलेजनि एबा इउनिभार्सिटिनि इमेलाव नोंथांमोना बेखौ हरनांगोन स' लोगोफोर बेखौ बुजिबाय नोंथांमोना PD फाइल खालामनांगोन अनलि 1 PD फाइल खालामनांगोन नोंथांमोननि एन्सार स्क्रिप्टखौ बेनिफ्राय नोंथांमोना पेपार कड माखासे थायोना बेखौ नोंथांमोना मोजां लिरबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मोनसे इमेल मोनगोन आरो कलेज लेभेलनिफ्राय प्रोवाइड खालामगोन बा इउनिभार्सिटिया बेखौ नोंथांमोना बेयाव हरनांगोन बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो 30 मिनिट्सनि गेजेराव बेखौ साबमिट खालामनांगौ होनना बुंदों नाम्बार 5आव आरो नाम्बार 6आव बुंनो लोगोफोर नोंथांमोना PD फाइलखौ नेम लिरनांगोन बेनो जाबाय रिनेम लिरनानै होनांगोन आरो नोंथांमोना बेखौ लिरनांगोन डाइरेक्ट रल नाम्बार थ' एग्जामिनेसन डाइरेक्ट रल नाम्बारखौ नोंथांमोना PD फाइलाव लिरबानो जाबाय बेनिफ्राय साबमिट खालामदो इमेलाव नोंथांमोना दानिया लोगोफोर नाम्बार 7 आरो 8 खौ नायदो नोंथांमोना जेब्ला नोंथांमोना इमेलजों हरखांगोन ना अब्लाबो नोंथांमोना एक्सुवेल स्क्रिप्टखौ नोंथांमोना हरनांगोन बाय हेन्ड एबा नोंथांमोना बाय पस्टबो हरनो हागोन लोगोफोर नोंथांमोना हरनो हागोन बेखौ नोंथांमोना बेखौ हरनांगोन बेनिफ्राय नाम्बार 8आव बुंदों लोगोफोर नोंथांमोना नाम्बार 8आव एन्सार स्क्रिप्टखौ नोंथांमोना आखाइजों लिरथारनांगोन अब्लासो जागोन नोंथांमोना जेबो टाइपिं खालामनाङा जास्ट नोंथांमोना आखाइजों लिरथारनांगोन आरो लोगोसे बुंदों नाम्बार 9आव लोगोफोर नोंथांमोना जिखुनु जाया लिरनो हागोन 20 पेजेस लानो हागोन नाथाय लोगोफोर MBआ 6 MBनि बारा जानो हानाय नङा नोंथांमोना 6 MBनि गेजेराव खालामबानो जाबाय नाथाय नोंथांमोना 20 पेजेसबाबो लानो हागोन जास्ट नोंथांमोना A4 साइज पेपाराव लिरनांगोन आरो नोंथांमोना बेखौ स्केन खालामनानै PD फाइल खालामनांगोन स' लोगोफोर बेनो नोंथांमोना मोजां फल' खालामदो MAआव जायफोर नोंथांमोना 4 सेमिस्टार एग्जाम लिरगोन अनलाइन मोजां फल' खालामबानो जाबाय दा नाम्बार 10, 11, 12, 13, 14 खौ नायनोसै लोगोफोर दा बेयाव माखासे कलेज लेभेलनिखौ हरनाय जादों नटिस खालामनाय जादों जे जाहाथे माने मोजां एग्जाम कन्डाक्ट खालामो माखासे डिपार्टमेन्टनि हेडफोरखौ बुंनाय जादों लोगोफोर बेयाव इंलिश डिपार्टमेन्टनिखौ बेनिफ्राय नोंथांमोना कभार पेजआव नोंथांमोना रल नाम्बारखौ लिरथारनांगोन होनना बुंदों रल नाम्बार आरो पेपार कड बेनिफ्राय रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना मोजां नोंथांमोना फ्रन्ट साइडआव लिरना होबानो जाबाय एन्सार स्क्रिप्टआव बेखौ नोंथांमोना लिरनानै होनो दाबाव बेखौ नोंथांमोना मोजाङै लिरबानो जाबाय बेनिफ्राय जों थांसै दानिया नेक्स्टआव माखासे आरोबाव बे एग्जामा अनलि अनलाइन जागोन होनना बुंखादों थ' बेखायनो नोंथांमोना बुजिखाबाय अनलाइन एग्जाम जागोन बे इंलिश डिपार्टमेन्टनि
दा बेनोसै लोगोफोर माखासे SOP गोदानै फैनाय MA नि नोंथांमोना मोजां फल' खालामना होदो आरो अल कर्सना लासैनो फैगोन थ' नोंथांमोना अल कर्सनिया जायफोर दङ लासैनो फैगोन नटिफाइड खालामगोन होनना बुंदों उनाव नोंथांमोना उनाव लिरनो मोनगोन दा बेनो जाबाय रेगुलारनि नोंथांमोना जायफोर 4th सेमिस्टार दङ मोजां फल' खालामदो दानिया मोजां जाबाय लोगोफोर 20 पेजेस लानो हासिगोन आरो 6 MB सिम नोंथांमोना खालामनो हासिगोन